Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव Happy Diwali गासिनिसिम नोंथांमोननिसिम देन बेनिफ्राय एडियारि एबा डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि रिजाल्टनि बागै बिग आपडेट बुंजायो दा बे अफिसियेल नंगौना नङा आं बेखौ नोंथांमोननो फारि डिटेल्सखौ होगोन आरो रिजाल्टआ बबे डेटआव होमारगोन बेनि सायावबो जोङो डिसकास खालामगोन दा नोंथांमोना जायफ्रा भिडिअ नायनानै मोजां मोनो लाइक खालामनो हागोन कमेन्ट्सबो खालामनो हागोन आरो ग्रेड 4 स्किल टेस्टआ नोंथांमोना ग्रेड 3 रिजाल्ट मोननायनि उनावसो जागोन स' नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय स' बेनिफ्राय स्किल टेस्टआव पास जाबासो नोंथांमोना साख्रि मोनगोन स्किल टेस्टआव लांनो थाखाय नोंथांमोननि डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जाग्रोगोन आरो बेयाव गासैबो अकेबासो नोंथांमोनखौ एलाउ खालामगोन स्किल टेस्टनि थाखाय बेखौ नोंथांमोना गोसोआव लादो दा बिदिब्ला फै जों नायनि बे आपडेटखौ सोर होदों बबेयाव होदों जों बेखौ नायगोन दा बिदिब्ला जों अफिसियेल साइडआव फैग्रोबाय सेबानियाव दे दा सेबानियाव फैनाय लोगो लोगो जोंहा बेयाव जेबो आपडेट गैया डेट मिन्स मा जों अफिसियेल नटिस होनानै बेयाव मोननो हायासै एबा नंखाया अफिसियेल नटिस फैनाय नङा नाथाय बे आपडेटखौ सोर होदों होनोब्ला जों गासैबो डिटेल्सखौ नायगोनल' जास्ट बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ हानायसेबां नायग्रो बेनिफ्राय लास्टआव नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामनो हागोन दा बिदिब्ला बे आपडेटआ बबेनिफ्राय फैदों होनोब्ला टुइट खालामनायसो मोनसे सासे जार्नालिज्म एबा मिडियानि मानसिया बेयाव टुइट खालामदों जायखौ जों बेयाव डिटेल्सखौ नायगोन नाथाय बेयाव मोननै डेट होदों मोननै डेट बे जाबाय फिक्स नङा जे मोनसे एक्सपेक्टेड डेटसो नाथाय रिजाल्टआ फैखासिगोन रिजाल्टआ फैथारसिगोन दा बेखौहाय अटानु भुया होननाय बिथाङा गावनि टुइटार पेजआव बिथाङा एकाउन्टआव मोनसे टुइट खालामदों बेनो जाबाय ग्रेड 3 रिजाल्ट्स जोंनि थार्ड ग्रेडनि एडिआरि एग्जामनि बागै 4 नङाबा नभेम्बरनि 5 आवहाय रिजाल्टआ होगोन होननानै आसाम गभना नाथाय बे मोनसे एक्सपेक्टेड डेटसो फिक्स नङा आरो बे बबेनिफ्राय मोनदों होनोब्ला टर्चआ थ' बिथांमोना मिडियानि मानसि मोननो हागौ नाथाय एसेबां रियेलबो नंगौ नङा बेखौ बुंनो हाला नाथाय 50% चान्स आं होनो हादों मानोना रिजाल्टआ फैखानांसिगौ नालाय डेट मिन्स नोंथांमोना नभेम्बराव मोनखागोन नाथाय डेटआसो अफिसियेलि फिक्स नङा स' जेब्ला अफिसियेल आपडेट फैबावगोन आं नोंथांमोननो होगोन बाट आं बे आपडेटखौ सिगांनो मोनदोंमोन नाथाय लोगोफोरा आं एसे लेट होबाय आं मानोना अफिसियेल नटिसखौ नेबाय थादोंमोन नाथाय फैयाखै दा बेनिसोमोन दिनैनि ग्रेड 3 रिजाल्टनि आपडेट स' नोंथांमोना स्किल टेस्ट होथारनांगोन स्किल टेस्टआव पास जाबासो नोंथांमोनखौ लिंहरगोन आरो स्किल टेस्टआव 1:2 लिंहरगोन माने मोनसे पस्टआव सानै केन्डिडेट्सखौ लिंहरनानै जायखिजाया सासे साख्रि मोननाय जागोन दा लोगोफोर बेनिसोमोन दिनैनि लेटेस्ट आपडेट नोंथांमोननि एग्जामनि रिजाल्टनि बागै